जाला मेंसिजोब्बाय गाखोनो हाला फाग्लासो देन्जार गोजौ दंबावो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दायो जोङो वेस्ट बेंगलावहाय दंफैयो। वेस्ट बेंगलनि लिपसिका होननाय हाजोआवहाय दा जोङो गाखोलांनो नागिरगासिनो दङ। माने माखासेया आवगायलांबाय, जों दा एसे उनाव दङ। थ'दो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। खारबावदोंसो देन्जारसो आङो केन्जा हाजोआव गाखोना माबायदि मोनदों? मोजां मेंबाय बा बेसे गोजौ? 1 किल'मिटार गोजौ अ ayo danger gojoलै बेयो जाला हाला खिन्जाने थाबायनो हाला मेंजोब्बाय
ชาทำบ่เอามันใจหนูวันหนึ่งนะทันแล้วถูกแล้วมันที่ไหนเพราะเราเดี๋ยวที่หัวพุ่นหลัง 우리 잘 타. 얘는 내 파타. 이거는 어떻게 탔나? 이거는 거의 사회네. 안 쓰란다고. 아, 쓰라랑다고 가시네. 못해지 보시네. 사람마다. 아주 좋아. mình cái mình cái chắc phải bắt được vào đã làm phép hành mình nè hào nôn Dia bersudah. Yang bagus. Allah lepsaka. Sudah lana kurang dikau ni. Ada. Allah lepsaka. पानी ले भाई Jalan di laut ya. Jarum bukan kisah masih ke pasar gua dulu kan hap sudah semua lagi ya Lalu ni ya. nah jumpa alas salah jumpa beli naman siapa yang mana anda Ang ni tayo nung aman na isa. Sekolah ba yung baba? Wala kimna mo kitu. Ayo kara. Lugai ayo isbe ko ba kada? Apir ada. Ayo mana Bila ko ni kau sudah ke Maya Apir sa ko. Yang dalam kena sini. lu istirahat apa kan bang lu film kan aja Katsa yung kamera na yan, hindi mo ba nakadyan? Gari, head na ba? Ay, cậu đang Khá thô Khá thô đi, hành chứ đi 그러네. 난 가르몬도 하고 싶어 봐. 하이데. खागला जागोन दे. मा लाखो आसलफोर
गोलोमलाजोबखाबाय जाला मेंसिजोब्बाय गाखोनो हाला फाग्लासो देन्जार गोजौ दंबावो 10 किल'मिटार खिन्जाया आसला जाला 10 किल'मिटार चल 이래 잡카 좀 나시네. 아마도. Ôi bơ sen kilo, mari jaku. Sino mobile group lan ses, mana ku? Kuningan ni. Dai bidang kuningan dai. Kimna no bosor ko muna jahan mengnen hilang se. Ayo talang deh bener. Hinja, yang mana mah? Guys. Hakla bikin jadi. Wah. Sabi hai kya? Sabi hai. Oh, अच्छा. Tuh, tangsiap bro. Wah, moजां नुयोलै बेवहाय फट'खेबनो हिट फट'खौथ' नोंसोर गासिबो दिनै बिखौ आपल'ड होखाबाय कायो हरे Fisigkan आङो
बेनोखा बेजों थाङाला बेनो जाबाय जों लागो थाबायनोबो ज'नो जादों मा दसमिनिट जोबजासिम थाबायनांगौ कुछ भी दुकान है कुछ नहीं है जो थक आएगा माँ बनी बोला रे बेबो मोनसे एक्सपिरियेन्सफोरा जेबो दं जा गैया जा माबायदि मोनो गाहायनिखौ नोंसोर हाखानाय नंलालै दा बैसे नुनांगौ आइयाव फिसाबा गोजौ होनोब्रा सिसि गाहायसो होनोब्रा siapa? Baru sih begini, mana tuh nih? Hai, kemana nih? Udah.